बर' गोरोबथा सान आरो बेखौ बिटिसि ओनसोलनि गासै जिल्लायावनो रंजा बाजायै फालिनाय जागासिनो दं। बिटिसिनि हेडक्वार्टार सेक्रेटारियेट क'क्राझारावबो बेखौ फालिनाय जागासिनो दं। दिनैनि सानजोंनो लोब्बा लाखिनानै आङो फंनैसो खोथा बावहाय सावरायनो सानदों। 1993 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय भारतनि जारिमिनावनो बर' गोरोबथा जादों, राजनैतिक गोरोबथा, जायनि दारै बर'फोरनो मोनसे अट'नमि होनायनि बाथ्राखौ भारत सरकार, आसाम सरकारा सानजेनदोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जागायलांनाय जे सोमावसारनाय, बियो फैयै फैयै 1993 मायथाइयाव मोनसे गोरोबथायाव जोबफैदोंमोन। नाथाय बे 93 मायथाइनि बर' गोरोबथाया 6 दाननि गेजेरावनो मोनसे दावराव दावसिनि जाहोन जानानै फैदोंमोन आरो बियो जाफुंसारनाय जायाखिसै। बिनि उनाव 96 मायथाइनिफ्राय BLT होननाय मोनसे आफाद जोनोम जाबाय, आर्म स्ट्रागल खालामबाय। नाथाय खालि BLTआल' बे बड'लेण्डनि गोदान आन्दलन खालामदों बे नङा। बर'नि गासै गणतान्त्रिक संगठन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सोमावसारनायखौ खालामदोंमोन। 2003 मायथाइयाव जुदिव आलादा रायजो बड'लेण्डखौ होनाय जायाखिसै, अब्लाबो भारत संबिधाननि सिङाव BLT होननाय आफाद बिथांमोनजों भारत सरकार, आसाम सरकारा मोनसे गोरोबथा खालामनानै बिटिसिखौ दादों। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जुदिव सोमावसारनायाव दंब्लाबो जिहेतु जोंनि थांखिया जाफुंनानै फैयाखिसै आरो BLTआ मोनसे हाथियार हमग्रा आफाद हिसाबै बिथांमोनजों मोनसे सुक्ति खालामनो थांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बे समाव सानदों, बे समाव जे बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मददल' होबाबो जागोन, मोनसे हाथियारनि जेंनाया जोबनानै थांथों आरो गोजोन मोनसे थासारिया फैदों। ओंखायनो गोजोन थासारिखौ लामा हगारनांगौनि जाहोनावनो जों बै एकर्डखौ मददल' होनानै थादों। बिनि उनाव 2020 मायथाइयाव गोरोबथा जाबाय आरो हाथियार दावहाया 20 मायथाइनि गोरोबथानि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोलाव जोबनानै फैनाय मोनसे थासारि फैबाय। बे समाव भारत सरकार, आसाम सरकार बयबो खावलायनाय बायदि दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे गोरोबथायाव लोब्बा जाफानाय जाबाय। दा आं बे बिथिंखौ सावरायनो थाङाखै, गोरोबथायाव सोर सहि होखो सहि होआखै बे गिदिर बाथ्रा नङा। खारन सोमावसारनाया रायजो राजाया खालामो आरो हारिनि बा समाजनि गासै आफादफ्रा ज' खालामो, सहिया सोरबा होयो, बे गिदिर बाथ्रा नङा। नाथाय जिहेतु जोङो आलादा रायजोनि मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों फैनानै 3 एकर्ड खालामदों, नाथाय जोङो आलादा रायजोनि गाहायाव 6 सिडिउलनि आन्दाराव। दा 6 सिडिउला 2003 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय इन्ट्रडिउस जानाय जाबाय प्लेन्स एरियायाव। 2020 मायथाइयाव जे एकर्डखौ खालामदोंमोन, बे एकर्डआ एरिया अगमेन्टेसन आरो मोर पावार एडिशन संबिधानाव संशोधन खालामनानै एबा फाइनान्सियेल पेकेजनिफ्राय लानानै बा मोनसे स्टेटआ फुल फ्लेजेड स्टेट जायोबा मा फेसिलिटि थायो, जेरैहाय IIM निफ्राय लानानै IIT निफ्राय लानानै मेडिकेल कलेज, केन्सार इन्स्टिटिउटनिफ्राय लानानै गासैबो बिथिंनि इउनिभार्सिटिफोर जेराव फुल फ्लेजेड स्टेटआव थायो, बेफोरखौबो बड'लेण्ड ओनसोलावबो गायसननायनि मोनसे कमिटमेन्टजों बे गोरोबथाया जानानै फैबाय। दा गासै गोरोबथाफोरखौ नायोबा बबेबा नङा बबेबा 93नि गोरोबथायावबो जोंहा जोंनि हा हुनि जे रैखाथिनि बाथ्रा, अट'नमिनि बाथ्रा, बियो प्रथम
सिनायथि मोनग्रोनाय जाबाय गनायथि मोनग्रोनाय जाबाय 2003आव सिक्स शिड्युला फैजेननायाव सिक्स शिड्युलनि सिङाव जिखिनि हाहुनि रैखाथि राव हारिमुनि रैखाथि गिबि खेब भारत संबिधाननि गेजेरजोंनो बेखौ गनायथि मोनग्रोनाय जाबाय 20 मायथाइयाव मोनसे बेखौ ब्रडार सेन्सआव एबा गुवारसिन लेभेलाव लांनानै मोनसे पिस एकर्ड सारा मुलुगावनो गोसार होनायनि गेजेरजों दिनै पिसआ बावहाय सास्टेइन जाफैदों आरो जोङो मोनसे पावार लानानै गावखौनो गाव डेभेलप खालामनायनि मोनसे खाबुखौ मोनदों दिनै जे फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आं सानो जायखि दैदेनगिरि जाया 20 मायथाइयाव मोनसे हानजानि सरकार फैदोंमोन आरो बिनि दैदेनगिरिया गुबुनमोन बिथांनिबो दायित्व दंमोन जे 93 मायथाइ आरो 2003 मायथाइयाव जानाय एकर्डफोरनि दफाफोरखौबो मावफुंलांनाय दिनै 2025 मायथाइनि बिसायख'थिनि गेजेरजों गोदान हानजाया सरकार दाफैबाय बिटिसिआव आरो गुबुन दैदेनगिरि जाफैबाय आं रावनिबो मुं लाया हानजानिबो बिथांमोनावबो मोनसे दायित्व थागोन जे मोनथाम एकर्डआव माबाफोर जुदि गोनां आयदाफोर सोसनजानाय जादोंमोनबा बेफोरखौ गासैखौबो मावफुंजोबनांगौ जेरैहाय 2020 मायथाइनि जे गोरोबथा बेवहाय एरिया बारायनायनि बाथ्रा फैदों गहपुरसिम दानि सरकारा बेखौबो मावफुंजोबनांगोन आरो लोगोसेयैनो संबिधाननि एमेन्डमेन्टनि गेजेरजों 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों एम्पावारमेन्ट बा मोर पावार जे एड खालामनायनि बाथ्रा फैदोंमोन बेखौबो मावफुंजोबनांगोन दा बेबायदियैनो जों जुदि मोनसे इनक्लुसिभ कनसेप्ट लानानै गासैबो दैदेनगिरिफ्रा गोरोबथानि दफाफोरखौ गासैखौबो जेरै दं एरै मावफुंलायजोबनो खामानि मावोबा बेयो जोंनि थाखायनो मुलाम्फा गोनां जागोन आरो इयुनाव जों गावखौ दाफुंनानै लानायाव एबा मोनसे गेरेमसा हारि मोनसे गेरेमसा ओनसोल बानायनायाव जोङो देरहासार जाहैगोन बेनिखायनो दिनैनि सानाव आं बेखौसो खावलायगोन बड'लेण्डआ मोनसे फिसा ओनसोल राजनितिनि डिफारेन्सफोरखौ थालायलायब्लाबो डेभेलपमेन्ट आरो कनस्टिटिउसनेल पावार आरो जोंनि एन्टिटिनि बाथ्राखौ जेला जों रायलायो अब्ला जों बे मोनथामबो एकर्डआव जिखिनि मोजां दफाफोर दङ बेफोरखौ जोङो जायखिजाया हानजा एबा दैदेनगिरियानो मोनसे बिबान रुजुनलायनानै रेसपन्सिबिलिटिखौ लालायनानै मावफुंलांनो नाजायोबानो जों बयनिबो गाहाम जागोन गोजोन्थों